गसाइगावनि जमदुवार बियाबाव फिन UPPLदनि जयनिं हाबाफारि गुबुन गुबुन दोलोनिफ्राय सा 150नि बांसिन सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव हाबफैदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार बियाबाव UPPL दोलोनि थाद'नाय गैयै जयनिं हाबाफारि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय थाद'नाय गैयै UPPL दोलोआव हाबफैदों। दिनैबो गसाइगावनि बरपुर गामियाव UPPL दोलोनि जयनिं हाबाफारि गुबुन गुबुन सानफोराव गुबुन गुबुन ओनसोलाव UPPL दोलोनि जयनिं हाबाफारि जाबोनाय बायदिनो दिनैबो गसाइगाव विधानसभा बियाबनि MLA जिरन बसुमतारी MCLA मिरु UPPL दोलोनि CWC सोद्रोमा दजेन राबा गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि लोगो आफादगिरि लखनाथ नार्जारी आरो जमदुवार ब्लक UPPL दोलोनि दैदेनगिरि बिथांमोननि नुजाथिनायाव जमदुवार ब्लक UPPL दोलोनि बानजायनायाव राबा आरो सान्थालि हारिनि गासै सा 150निबो गोबांसिन रायजो राजाफ्रा दिनै गुबुन गुबुन दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जयनिं जाफैयो। बे जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ बरायनानै लानायजों लोगोसे फैगौ दान मोनथामनि उनावनो जमदुवार बियाबाव BPF दोलो होननानै नागिरब्लाबो मोननाय नंलिया आरो जमदुवार बियाबाव BPF दोलोनि बिजाथि महरै गसंनो नागिरनाय उइलियाम नार्जारीआ गोरोन्थि समाव बिसायख'थि गेलेनो थांखि लादों। बिथांनि गासैबो साननायफोरा फेलें जागोन होननानै दजेन राबा बिथाङा फोरमायो। বিশেষকৈ আমাৰ ভৰপুৰ গাঁওবাসী তথা আমাৰ ভৰপুৰ প্ৰাইমাৰী সকলোকে ধন্যবাদ দিছোঁ। আজি ভৰপুৰ প্ৰাইমাৰী হিচাপে আজি 3টা ঠাইত জয়নিং হ'ল। আজি সঁচাকৈ UPPL দলৰ নীতি আদৰ্শ ভাল পায় ভৰপুৰ প্ৰাইমাৰী আণ্ডাৰত যিমান আমাৰ আদিবাসী ভাইবিলাক আছে ৰাভা ভাইবিলাক আছে গোটেই দলে বলে আহি আজি UPPL দলত যোগদান কৰি আছে। কিয়নো আজি শান্তি ঘূৰি আহিছে আৰু এই 4 বছৰতে যি উন্নতি আমাৰ এৰিয়াবিলাকত হৈছে এইবিলাক গোটেইবিলাক চাই আজি দলে বলে আহি UPPLক ভাল পায় UPPLৰ নীতি আদৰ্শক ভাল পায় আজি আমাৰ দলত যোগদান হৈ আছে আৰু নন ষ্টপ আজি প্ৰায় আমি কণ্টিনিউ জয়নিং প্ৰগ্ৰাম ৰাখিছোঁ। ইয়াৰ পিছতো বহুত জয়নিং আছে। আশা কৰোঁ এই 3-4 মাহৰ ভিতৰত আমাৰ জমদুৱাৰ হিচাপত BPF বুলি আমি হয়তো বিচাৰি নাপাম। আৰু মই এটা কথা ক'ব খুজিছোঁ আমাৰ উইলিয়াম ডাঙৰীয়া ভুল জাগাত তেওঁ ভৰি দিয়া নিচিনা মই পাওঁ। কাৰণ তেওঁ 4-5টা বছৰতে ইমানকেইটা দল সলনি কৰাৰ পিছত লাষ্ট যিটো দল সলনি কৰিছে মোৰ বোধত তেওঁ ভুল কৰিছে। কাৰণ BPFত তেওঁ আশা কৰিছিলে তেওঁ MCLA হ'ব EM হ'ব সেই আশা চেঁচা পানী ঢালি দিয়া নিচিনা হ'ল। কাৰণ আজি যিটো জয়নিঙৰ হাৰ আমাৰ দিনৰ দিন বাঢ়ি গৈ আছে আৰু এই 4 মাহৰ ভিতৰত হয়তো BPF দল আমাৰ এই জমদুৱাৰত থাকিব নে নাই মোৰ সন্দেহ হৈ আছে। ধন্যবাদ দিছোঁ আজি ভৰপুৰবাসীক সকলোৱে আজি দলে বলে আহি আমাৰ দলত যোগদান কৰাৰ কাৰণে। তেখেতসকলে আজি কথা দিছে আৰু আমাৰ লগত সদায় থাকি আমাৰ দলৰ হৈ কাম কৰিব আৰু আজি আমাৰ দলৰ মাজতে এজন ডাঙৰীয়াই অলপ আগত বাইট দিলে তেখেতে BPF দলত কিবা ভুল বশত ঘূৰি গৈছিলে আজি পুনৰাই তেওঁ আমাৰ দলৰ আকৌ ঘূৰি আহিল। তেখেতক মই ধন্যবাদ দিছোঁ আৰু পৰৱৰ্তী সময়ত আমি তেনেকৈ জমদুৱাৰ হিচাপে আমি প্ৰত্যেকটা এৰিয়াত আমাৰ জয়নিং কাৰ্যসূচী চলি থাকিব। এইখিনি ৰাইজে দেখিবলৈ পাব। ধন্যবাদ। থেংক ইউ। इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि। नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गड़ेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम। नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। BTRजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोनद' मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस, फायर एक्स प्र, पावार TCL, फायर एक्स प्लास, ग्रीन भेक्टरि, सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन।
बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों नोंथांमोना नावकाटा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो। बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमी ड्राइव इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 700224923005 8822328098 आरो 9127429031 बेनि अनगायैबो नोंथांमोना DNB मटर श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।